Hi guys, आरोबाव दिनै गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय स नोंथांमोना मोजां मोनदोंबा नायलांबाय था। आं दिनै मोनसे माने आङो दाख्लैनो गोबाव जाबाय आरोना पार्सेल अर्डार खालामदोंमोन स दिनै सफैबाय स नोंथांमोना मा सफैदों नायलांबाय थाबानो जाबाय। माइसो हादोंमोन आङो दुब्लियाव हाखु दाखु फैनानै नेदों माने दसे। So guys, पार्सेला मोनफैबाय। आङो लायनायखौ देखायनो हादिया स नायनो नै बिराद ज' नायनो नेगासिनो। आं नायबाय, आं दहाय खालायनो मोनदिया, आं बख'ना नायखांबाय मोनगोन ना मोनाखै साननानै जायगायावनो। ओमफ्राय नै दा आङो नोंसिनि देखायनोसै आरोना, बख'खांनानैसो देखायनाय जासिगोन। स मोनफैबाय, मा नायनो नायदो नै बिराद साइज आरो आं बिराद साइज नुनानै गिदिरसोदां साननानै खालायदोंमोन, नाथाय फिसासो सफैबाय। थेवबाबो जायो, बिराद मोजाङानो। सरस्वती मुर्ति खुलुमबाय, सामफ्रामबो धुप सावबाय था दुगैनानै नै बिराद साइजखा नै नोंथांमोना मिश'आव अर्डार खालामदों पार्सेलखौ। मिश'आव जि मोजां सफैखादों। आं माइसो हादोंमोन लोगोफोर, बे सफैदों होननाय लोगो लोगो दुब्लि बारिनिफ्राय हाखु दाखु फैनानै लामायाव नेहैबाय आं। स नेनायखौ खालायनो मोनदिया, लायनायखौबो खालायनो मोनदिया, थांग'दों ससे थाबायलांनासो लाना फैबाय आङो। साइजथार मोजां नंगौना नङा लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो शेयार खालामना हो। बिराद मोजां लोगोफोर, गोसोखौ मोजां मोनलायदों सफैनानै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा नायलांबाय थाबानो जाबाय। उननि भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर, बाय बाय।